नानिया ओंखाम जानायनि ओंखाम जाखांबाय ना गावखौ नायदो बिरादनो हेलौ लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं भिडिअ लाबोया बिराद गोबाव जाबायमोन आङो दिनै गोदान लाबोफिनलायबाय दिनैनि भिडिअखौ नायलांदो नोंथांमोना बिनिफ्राय आङो सासे आदा दं बिनि फिसाजो उन्दैनि माने ओंखाम दौनाय दं आरो बेवहाय थांनो नागिरदों दा आंखौ लेंहरनायलाय थांसै आङो एसे देखायहैनोसै नानिया माबायदि बिनिफ्राय ओंखाम दौनायावहाय मा खालामो माबायदि दौवो नोंथांमोननोबो देखायलांसै नोंथांमोना नायलांबाय था आरोना गावनो जोंना ओंखाम संग्राया एखुजोब्बाय सिंजों माबायदि जानानै दं नै गाव बेखौ सिफायनानै गभर्नमेन्टनि न' लुसिगोन आरोना ओमफ्राय ओंखाम संग्राया बेयावसो जोंना बेयावसो लांबाय नै न' एखुना नायफैदों बाजैया ओंखाम संग्राया नै साहानि न'आवसो लाबोबाय फुरा नायजाला एन्जर खुरजोबनायमोन बेयो लोगोफोर आङो दा थांगासिनो दं आदा मोननावहाय ओमफ्राय आङो न'खौ मोनखासै आरो बेनिफ्राय आङो जोंनि न'खौ देखायदोंमोन आङो माने जोंना ओंखाम संग्राखौ सिफायनानै गभर्नमेन्टनि न' मोननायखौहाय लुनो नागिरदों आरो ओंखायनो देखायदों आं बेखौ एसे ओमफ्राय नै मोनबायानो नै न'आ बेनो आरोना बै नुहुरनायानो ओरै दतमा थांबाय ओमफ्राय हाबसिगोन आरो आङो दा नै आदामोननि न'आव सफैबाय आरोना ओमफ्राय आं नोंथांमोननो एसे देखायनोसै नानिनि ओंखाम दौनायखौहाय नै नानिया बेनो नानि दहाय माबाना दोनखाबाय माखासे मिस्थि ओमफ्राय लेखा गय फाथै लोगोफोर एसे नायना लादो फुजा होनायफोरखौ ओमफ्राय नै ओरैथिं आनै बाजै दङ ओमफ्राय ओरैथिंबो माखासे दं आरोना दा देखायगोन फुजा होना लागोनसै बाजै बिमाया बेनो ओमफ्राय जोंना नै एक्टरा बेनो आदाया दिनै बिथांनि फिसा आरो अलमनि फिसा मिरि बिलिनो ओंखाम दौनाय सुरु लाबाय जायो ओरैनो गोसोआव संसार जानांबाय आफा महादेब बुरा बाथौ राजा नोंनो सोरजिजाफा नोंनो लीला खेराजा नोंनो आखाइ मुथियाव हमथुनानै दा नै खामफ्लायाव जिरायहोबा आदा नै ओरैसो नायहरदोब्रा फिफाया बेनो दादा गावसो दांगोन माखौ दाङो लेखा दांबाय बिमाय बिमानै बे बिमाय ओंखाम दौनोसै नै मा हाथिजोब्बाय ओंखाम जानायनि नानिया ओंखाम जानायनि दै दौनोसै फैद' मिस्थि
동방바이 뭐야 네 까베셔 지바이셔 아니 예 왜 비만해 đủ đồ bao giờ em mà phải đồng sĩ cơ bà tụi này cũng giả thế nó đi 안 하지마 아니 니리빌리 나마อะไรนะเม็ดแล้วต้องบอกว่านี่อลาสตรา มันไปบอกว่า ทำขัดท่านละ ป้าเสก ได้ลูกเนี่ยอะไรลูกเนี่ยยี่ข้าพูดตั้งหรือไม่ผมพูดตั้งหรือไม่คือตัวว่านี่นี่ข้าตรงไหนนี่ใช่ตรงไหนนี่ใช่ได้เนี่ยรู้ได้กันเลย มาเร็วท่านเลยนี่น้ำหมกท่านกูน้ำหมกท่านกูเลยเด้จานนี้มึงไปทันไปได้เลยอายุอย่าไปตัวยันชาเล็กมาเลยไปขนาดไหนอายุนี่มาแล้วมาจุบจ้า อยู่ข้างบ้าน ไป นี่เดินบอกไว้มาแล้วมาเนี่ยอายุยังพูดอยู่ทัดไปมาเลยพูดอยู่ทัดเลยแค่กันเท่าไรพี่เด้อเอาพี่เด้อให้เรียกแล้วไปถึงสนามบ้านโอ้เลยพี่เด้อพี่เด้อพี่เด้อฮะโชว์ไปเลยนั่งละสั่งไว้ท่านแหละเลยนี่เอาไปดูใครมาละฟิชไลท์เจอดูใช่แม่ก็จะดูน้ำไปเจอละฟิชไลท์อายุจะทำละหัวหนอกมา เด้เด้เด้ กลับไปไป100 เห็นเฉยอันนี้เนาะนะลาดอันนี้อันนี้อันนี้นี่เฮ้ยเลยด่าอันนี้มาเลยค่ะกูขับไปไม่กูngay vào ơi đi sửa nơi đi sửa sửa nói bia yên lương cái mua cái là นี่เอาไปน่ะน่ะเอาไปนี่นี่เอาไปนี่เอาไปชวนน้องไอ้กระทงไอ้กระทงมีคนไทยที่นี่มีคนไทยที่นี่아버 신나 부들 아버 이거 부들 앙리 렉시코네 잘해 먹어 비비 이거 봐 니 라이 먹어 마 대셔라 dạ này về mà vào đi trong này 북한치 비만 마 미리미리 만나봐 허가보 hả 니 đây ô lo trong lo mà xin rồi 미리미리 미리미리 나니야 되네 감자 감바이 나 kau pernah hidup berat nih mi리미리 나니
नै जोंना बाजैया प्रसाद हागासिनो दङ हादो बुरजा लानानै बारा बुरजा नङा एफा एफा आलासिफ्रा आदामोन प्रसाद जानोसै प्रसाद आमाय औ दे आनै लानोसै आमाय बोरै हरदो अ नै जोंना आमाया जेबो जाया बेयो औ जाना लागोनसै मिस्टि बुरजा बुरजा मोनजाबावबायसो माथो नै बिमाखौ लाबावबाय आङो नानि जोंहा निरिबिलि जाबाय आं नोंखौ लायाखै निरिबिलि नानि आलासिफ्रा थांजोब्बाय दा रावबो गैला निरिबिलि नङा खय बोसोरजों माबायोमोनलाय आमाय 1 बोसोर जाबा जेनेबा ओंखाम दौनाया नों गोसो मथे बोसोरसेयाव साबसिन जायो बोसोरसेयाव बेथ' 6 मासनि एसेल' माबा बोसोरसेयानो जानोसैमोन बेबो 8 मासाव थाबबायोना औ साराय 6 मासल' जादों माबायाव जायाखै होनबा बेना नङा बै नासो आन्दायलायबाय बे साराय 6 मासावनो ओंखाम दौबाय नानिखौ निरिबिलि नामा दे नायनानै मोजां मोनबा लाइक कमेन्ट खालामदो ओमफ्राय शेयार खालामना होदो आरोना जास्ट बेसेबा गोबावजों ओरैनो जानला मोनला भिडिअ बानायला